दै लोंफादो कलकातायावहा कलकाताजों निउटन टाउनावहा नायदो आं थानाय जायगाया बै बिल्डिंआ बेनो आरोना नोंथांमोन हेल' फ्रेन्ड्स वेलकाम टु माय चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आं दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों सकआव थांनो नागिरदों आरोना सकआव थांनो हागोन ना हाया बेखौ मिथिया दा थांबाय थागोन आरोना बेयावहा दा अखाया बिराद अखा फैदों पुरा लामा सामा पुरा दै लोमदों आरोना बिदि थांनो हागोन ना हाया नायनोसै आं सकआव माबा मोनसे सामान लायनो नागिरदों आरोना थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांदो आरो भिडिअ मा होनो बिराद दै जादों आरोना नोंथांमोनखौ देखायनोसै बोरै दै जादों आरोना लामायावहा बिराद दै जाखादों थ' नोंथांमोन दैया ओरैबायदि नायदो ओरैबायदि गारियानो नै गंफंना दङ सायावहा माबायदि कलकातायाव ओरैबायदि दैबाना जादों दैया गेसाव साफिनो आरोना बिनिफ्रायनो पुरा लामाया दैया पुरा लोमगासिनो मोनसे दङ गारिया माबायदि दैया लामाया बेरायनो फैदों आरोना जास्ट जोङो माबावहा दखानाव फैदो बेरायनो साहा लोंनो आरोना हारसिंनो रावबो गैखाया कापोल गैखाया बिल्डिंनिफ्राय माथो हरगासिनो आंखो बाटारफोर दङ बेयावहा सायावहा ओइ बिल्डिं सायाव आरोना आं दायो थांगासिनो बिथिंगालाय आरोना बेरायनो बिल्डिंखौ नायदो जा देन्जार दंखायो बिल्डिं सिंगेल नालाय बेरायनांगौ जायो गोलैबाथाय सेसलै ओरै नायदो माबायदि ओरैबायदि देन्जार दै लोमखादों आरोना आं जियावनो दङ जास्ट आं माबासो दै बेरायनो फैदों थ' नोंथांमोन नायलांबाय थादो माबायदि दै लोमदों नोंथांमोनखौ देखायनोसै नै लामा रडआवनो स' गाइस बिसिनिया गारिया हामा जाबाय दै लोमनानै बेयाव नारनानै दोनफैदो ओइ बे वाइट कालार दोङो नारै लाबोगासिनो स' गाइस नायलांबाय थादो माबायदि जादों कलकातायावहा कलकाताजों निउटन टाउनावहा नायदो आं थानाय जायगाया बैनो बिल्डिंआ बेनो आरोना थ' नोंथांमोन नायलांबाय थादो आरो सिगांनि
Kolkata एरियायावनो मेन र'डआवनो पुरा दैबाना पुरानो जायगाया ओरैबायदि डेन्जारखा बे जायगाया दै लोमजोबो सानसे अखा हाबानो ओरैबायदि ओइथिं आरो अट' नारा लाबोगासिनो मा होनो बिसोरा गारिया हामा जाबाय आरोना दै लोमनानैनो ओरैबायदि डेन्जारखा भिडिअ लागासिनो मानसिफोरा बिथिं बिथिं आंनि हारसिंनो बेरायनो फैयो आरोना लोगोफोरबो गैखाया लोमगासिनो दै आंनि उन फैगासिनो मालाय नोंनाबो नायलांबाय थादों माबायदि दैया ओरैबायदि मालाय कापलजों गोनां नालाय मालायनि थांगासिनो जोङो सिंगेल नालाय नोंनामोन माबायदि नांदो कमेन्ट हरबानो जाबाय नोंनामोन नायदो जोंना गैया नालाय हारसिंनो बिन्दास नै बेरायगासिनो इथिंगाले थांबाय इथिं आरो फैखायो दे बैयाव मोनसे नांथाना दङ गारि मा होनो दै लोमनानै गाज्रि जाना दं आरोना गारि डेन्जार खालामगासिनो नै डास्टबिन मोनसे फैना दङ बेयाव दै बोहैनानै आंनिया बारा जाबाय खोमा नायदो दैया मा ब्रिज सायावनो दै जादों दै पुरा नांथालादों नै बे गारिफोरा गाज्रि जाना दङ हामा जाना दं आरोना गारि फैगासिनो लोमजोब्बाय नै बेलेगनि न' आरोना बेफोरो जोंहा लोमजोब्बाय गारि फैगासिनो माबायदि दै जाना दङ नायदो स्कुटिखौ नारैसो लाबोदों स्टार्ट जाला बेफोरो सब बन्द जाजोब्बाय नोंथांमोन आं दायो सकआव थांदोंमोन नालाय आं दायो सकआव थांनो हायासै मानो होनबा दैया बांबाय आरोना दैया बुरजा जाबाय लामायाबो